खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी रायजोनि हाग्रा बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांनि बिथोननि उनावनो BTC हाग्रा बिफाननि गोख्रों एक्शन मुड नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि आसामनि एबा आसाम फरेस्ट बिफाननि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा आयेननि बेरेखायै जुदि नोंथांमोननि ओनसोलाव एबा माखासे ओनसोलाव जुदि दंफांनि मिल दङ अब्लानिया रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे सुलुं हरनो एबा खौरां हरनो थाखाय जानबुं नंबो फोसावनाय जादों आरो बेनि उनावनो BTC सरकार एबा BTC हाग्रा बिफाननि मोनसे गोख्रों एक्शन थाद'नाय गैयै BTCनि मोनफ्रोमबो जिल्लायाव आयेननि बेरेखायै दंफां दाननाय आयेननि बेरेखायै दंफां मिलफोरनि सायाव सिग्रोमनाया सोलिगासिनो दं थिग बेबायदिनो कुसुगाव डिभिजननि सिङाव थानाय 2 नं कुसारकाटियाव दंफां मिलजों लोगोसे लाख खमैबो 6 लाखनिबो बांसिन दंफां आयेननि बेरेखायै दंफां दाननानै दोननायखौ बोखांदों BTC फरेस्ट बिफाना BTC हाग्रा बिफाननि गोख्रों एक्शन मुड रायजोनि हाग्रा बिफाननि मन्त्रिनि जा बिथोन बे बिथोन होनायनि उनावनो BTC फरेस्ट बिफाननिफ्राय गोख्रों एक्शन लानाय हाबाफारिखौ बे समाव नुनो मोननाय जादों जुदि नोंथांमोननि ओनसोलाव एबा माखासे ओनसोलाव एबा दाब ओनसोलाव जुदि आयेननि बेरेखायै दंफां दाननाय आरो आयेननि बेरेखायै दंफां मिल दङब्ला अब्ला नोंथांमोना जानबुं नम्बर होनायाव फोसावनो थाखाय फोरमायनायनि उनावनो आरो गोख्रों एक्शन लानो खावलायनायनि उनावनो बे समाव BTC हाग्रा बिफाननि गोख्रों एक्शन दाब ओनसोलाव आयेननि बेरेखायै दंफां दाननाय लोगोसे आयेननि बेरेखायै दंफां मिल सालायबाय थानायफोरनि सायाव गोख्रों एक्शन लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों नोंथांमोना दानिया नायलांदो कुसुगाव डिभिजनाव थानाय एबा डिभिजननि सिङाव थानाय 2 नं कुसारकाटियाव दंफां मिलजों लोगोसे लाख रांनि दंफां बोखांदों BTC हाग्रा बिफाननिफ्राय What?